समाज सिबियारि आदुला कसारी आंनि जोनोमगिरि बिफा बिथांनि मुङै जि बर' बाजार दखरा एबसु गरायबारि जुबक संघ आरो दावबगामि जुबक संघआ जथायै बिथांमोना बानजाय आफाद दानानै थांनाय 16 अक्ट'बरनिफ्राय जि खेला जादोंमोन दिनै जोबथा एबा फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमा दा सोलिगासिनो दङ। बे ओनसोलाव जि गेलेनायनि बिथिङाव मोनसे गोख्रों थासारि दङमोन, गेलेगिरि दङमोन। थांनाय गोलाव समाव बियो स्तब्ध जानानै दङमोन आरो दिनै बेयाव टुर्नामेन्ट मोनसे खुंनाय लोगो लोगो आदुला कसारी बिथांनि मुङाव दिनै बयबो क्लाबफोरा गेलेगिरिफ्रा मोनसे गोसोआव साहस आरो मोनसे एनकारेजमेन्ट मोनदों। मिजिंथियो बिनि गेजेरजों क्लाब आरो जोंनि जायफोर स्किल गोनां प्लेयारफोर उननि समाव बे ओनसोलाव आरो बांसिन उजिगोन बा रोंखा राखा जागोन। आरो आदुला कसारीया सासे सहज सरल साधारन खेथियक सासे बेक्ति हिसाबै बिथाङा समाज आरो हारिनि फारसे जिखिनि हाबा मावदोंमोन फरायसालि गायसननायाव बा गुबुन जिखिनि जोंनि बायदिसिना जेंना जेंसि समाजाव सोलिनाय बियो अराय जुगामि जानानै थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों, गेलेनायनि फारसे बयबो समर्थन होनो फैदों। आं बेखायनो बयखौबो आलासि आरो रायजो राजाखौ न'खरनि जानानै आरो बानजायगिरि बिथांमोननि जानानै धन्यबाद बावबाय। बानजायनायाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जादों बयस एन्ड गार्लस। जोङो नुदों बिराद मोनसे इनार्जेटिक आरो स्पिरिट गोनां जोंनि क्लास 6, 7, 8 आव फरायनाय स्टुडेन्टफोरनि गेजेराव। बिनि उनाव जों आन्डार 15, आन्डार 17 खुंनायनि थाखायबो जोंहा टारगेट दङ। बड'फा फुटबल क्लाब जोङो दानानै हाबा मावगासिनो दङ आरो बेबायदि इनभल्भमेन्टनि गेजेरजों बेबायदि परिबेस दानायनि गेजेरजों ड्राग्स जौ जुवानि बा ट्राफिकिं चाइल्ड मेरेजनि जि एन्टि ससियेल हाबाफारि बे दिगखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा गैया खालामनो हागोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ पजिटिभ दिगथिं जोङो लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो बेखायनो रायजो राजा गारजेन बयबो बे बिथिङाव नोजोर होनांगोन। जों आफाद हिसाबै हारसिङै मावनो हानाय नङा, बेयाव बयनिबो बिबान दङ आरो बयबो गोसो गोथारै हाबा मावोब्ला समाजखौ जोङो फोसाबनायाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायाव जों जाफुंसार महर मोनगोन। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा, हारिमु आफाद जथायै जों हाबा मावगासिनो। बड'लेण्ड बिटिआर सरकारा जिखिनि जोंनो मदद जोङो हास्थायदों बिथांमोना मदद होनो थाखाय खोथा होदों आरो जोङो भलन्टारिलि खुंफुं आफादफोरा जोङो लोगो नांनानै जिखिनि हायो जोङो खालामगासिनो दङ। 15 नभेम्बराव भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बावैसो जोंनियाव खौरां फैदों हम मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय जे 16 अक्ट'बराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैनो होननानै जोंनो खोथा हरदों। बेयो खोब गोग्गाथाव आरो गोजोनथाव। बिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिखौ जोङो नेसनेल केपिटेलाव, नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो मोनसे एटेनसन ड्र आरो मास्टार स्ट्रक होनायनि गेजेरजों बर' हारि दानायनि आगानसे जों स्टेपखौ लांबावनो हागोन। आद्रा थानाय बिटिआर एकर्डनि जेंना जेंसि गासै जोंनि जे आइडेन्टिटि, जोंनि जे सेफगार्ड, जोंनि राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि फारसे जोंहा मावफुंनांगौ दङ। जोङो बेनि गेजेरजों आवगायलांनायाव थारैनो जाफुंसार महर मोनगोन आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों। आङो दिनै बे बिसायख'थिनि मेटारखौ आं बुंनो सानथ'वाखै, खारन बे गेलेनायनि दिनै बोथोर। उननि समाव आङो बिनि सायाव गेबेङै आङो स्टेटमेन्ट होगोन। गोजोन्थों।